नोंथांमोननि आर'नाइ रादाबखौ बरायग्रोबाय। दा बेयाव जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिथोन दङ। दा बिथोन बायदिनो जोङो दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिफोरखौ लानानै जोलुर बादायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। थांखिया बेनो जोंनि दख'रा जिहेथु बहुद मोनसे गुवार बर'फोर गोसारनानै दङ। लोगोसेयैनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोलुर बादायनायाव मोनसे बबे खनायाव बेसेबां रोंखा राखा दं जों बेखौ नागिरनाय बायदिबो जादों। लोगोसेयैनो नैबे समाव महामारि कर'ना भाइरासनि मोनसे साग्लोबसारनायाव मोनसे न' सिङाव थानानै देहायारि मोनसे लोरबांथिया मानसिफोरना गोग्लैदों। दा बेखौ नोजोर बोनानैनो जोङो देहाबो मोजां जाबाय। लोगोसेनो गेलेनायनि गेजेरजों गावनि आथिङावबो गसंनो हानाय मोनसे बे मिडियाम राहा। दा बेखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोङो गावनि देहानि जिथु जोथोन लानायजों लोगोसे गावनि आथिङाव गसंनो हानाय मोनसे प्लेटफर्म हिसाबै जों बेखौ दिनैनि बे फुटबल बादायलायनायखौ लानाय जादों। दा बे बेखेवगिरि महरै जोङो जोंनि साखाथियाव थानाय सिलासुरि पन्सायतनि मानगोनां मुस्रिमा सोरगोरानि बसुमतारी रामसियारिखौ जों बेखौनो लाबोनाय जादों। दा बेयाव गोजोननाय मोनदों। जोङो दख'रानि सिङाव मोनफ्रोमबो गामिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। दा बेनिखायनो जोङो जेसेबां हायो बेखौ मोजांहाय दैदेनलांनो होननानै आखायाव लानाय जादों। दानि जाखांफुनाय लाइमोन इयं प्लेयारफोर जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बिथांमोननो मा मेसेज होनो सानो? मेसेजआ बेनो जे दिनैनि दिनाव जिरायना थानायनि सम नङा। सोलोंथाइ लानायजों लोगोसे जोङो गावनि रोंगौथिखौ सेर सेर लांफानांगौ। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो गेलेनायल' नङा, माखासे बिदिनो थाबाय हारिमु बा गावनि रोंगौथिखौ देखायनाय। बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो धेमाजि जिल्लायाव बा जोंनि दख'रायाव थानाय साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेखौ नाजानांगौ आरो। दा बे गेलेनायनि गेजेरजों बेखौ मेसेजखौ होनाय जादों आरो। दिनैनि जा खेल नायनाय बेसे थारिखसिम लानाय जादों? बेखौ ओरैनो जोङो 15 अक्ट'सिम लानाय जादों। दा 15 अक्ट'आव मोनसे जोङो हाबाफारिबो लादेरनाय जादों इडुकेसन आयदाखौ। थांनाय 2002 मायथाइयाव जाय फरायसाफोरा मेट्रिक आरो हायार सेकेण्डारियाव फार्स्ट डिभिजन मोनदों बिथांमोनखौ बैदिनखालि रायजो राजानि गेजेराव जों मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा ओरैनो जोङो सम आरो बोथोरखौ नायलांसै। ओरैनोथ' थांखिया जोंना 15 अक्ट'सिम बेखौ लानाय जादों। साबायखर थाबाय।